Vlog logoफोर बेनिफ्राय ओरैजायथ' गनाया गैया आरोना नै रिजनफ्रा जोबथाहैबाय ओमफ्राय दा लामायानो मोजां नङा आरोना लोगोफोर जोंनि निजोरा हालामनि गामिनि लामा ओइ पाइलट मोजां दै पाइलटआ जोंना गेटआ गिदिर जालायलायदों दै मानसियासो गेटआ जानांगौ स्टारिंआसो गेटआ जानांगौ दा लागा नै मासे लाबोगासिनो दं नै अमानि मोनसिगोन जोंनि निजोरा सेन्टारा आरो ससेल'सै 5 मिनिटनि लामा सरकारि न' लामायानो अबस्था गैया जोंनि बे निजोरा सेन्टारनि लोगोफोर नै बेनो जोंनि निजोरा सेन्टारनि बजारा दिनै बजार जायो देवबारावबो दैलि होनजायो देवबार बजारा देवबारावलाय दैलि आरो गामिनि आन्था दिनै ना रियेल माबा शुक्रबार बजार ओइ ओरै थाबाय माथो ओरैजाय दोननांगौ लोगोफोर अभी मजा आएगा ना भिड़ो लोगोफोर नै बेनो जोंनि शुक्रबार बजारा बिराद मानसि भिर जायो दा सम जाथ'वाखै माथो वीडियो बनाए थे बजार दिनै Arigalau अमा दामग्रा ना खत्त मास अमा बेदर चिंगालावबो